हाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बराय हरलायबाय दिनै सानडे नालाय गामियाव एसे थांनायदों बिजावजालियाव खान्थाल जानो खान्थाल गोथां जानो आरोखि दा थांगोन सोरसो थांगोन नायफालांदो आंजों लोगोसे नोंथांमोनहा खान्थाल जानायखौबो नायदो आरो जों लागोखौबो नायदो आरोखि जों लागोआ थिनालि बाजारनि एसे साहा थांनानै आरोखि बाहाय खान्थाल गोथां जाहैनोसै थाबायगासिनो गरमथारहाय जिनो खान्थाल जाहैनो खान्थाल औ थिनालियाव गामियाव ससा कोनटा ভালো लानोसै ससा लानोसै दामটা বেশি হলো নাকি লেংরা আমটা ভালো হবো সিধা সিধি ভালো ভালোটাই ভালো না লেংরাটাই ভালো এবার আমেরিকা সাপ্লাই যায় নাকি এটা কমিশন হইতে লাগে দামটা আমেরিকা যায় না আর আমাদের কাছ থেকে আপেল লাগে খাসা খাসা কেন খাসা তো আরে এদিকে কি আছে ভালো ভালো নাই খাসা সব খাসা হে কিরকম খাবো এটা আর বেশি পাকা হলে গলি যাবে নাটা এমনি গলি যায় গোথাং জুবছিনি मा ব্রেডखौ लादो दे लांनो ब्रेडखौ लानोसै बेखौ एसे दाहाथे सावो बे ब्रेडआ बेसेबां बे गोथावनि बेखौ बारा माला माथो गोथाव थांनो गोथाव औ बे जानो दे biom ini biom minta dua kacang pakai kopi deh nana biom oke kita mulai mengenai kan bazar sekali bahayna antar jaga sekalian nih लाहायना जाला गैला औ गैला ओंखायनो खान्थाल जाहैथारसै जोङो जाखांबाय थिनालि बाजारनि मानियाबो एस निउलिनि फिसाला बियो आदि हरदों बिस्रानो जाफुङा लेखा फरायदोंहाय नै मालाय फरायहाय मोजांथार खान्थाल जानोसै नोंस्रा डिस्टार्ब जादो जों जानानै खान्थाल जाग्राफोरनि गावदां जोबखा बेसे बुरजा जायो दै खान्थालखौ बेसे बुरजा जायो नैबे बांसिन जागोन बायदि नुबाय आं नैखौ गोजौ गिदिरना बे बांसिन जागोन उदैयाबो देरसिन बेना हाहां जाबाय माथो बोथोरालाय आयौ फाग्ला बागदोंलायनाय न' सिङाव दं मानसिया नायलाय खान्थाला बेखौ मा खालामगोन हो जाजोबगोन अबेनि बेलाय बबेथिंजायनि मानो गासिखौबो हानजोबखो ओमफ्राय हाब एफा बुरजा हानलाबायनांगोनहाय फानहैदो माखासे जि बुरजाखौ नायलाय माबायदि बिबा खान्थालाबा गोथावना थावा बिबा खान्थाला नोगोर बुरजा दांखाबाय थैखाबाय जानांगौ जाथानसै हा गोथावसिन जोंनि खुगायावबा बेसेबां हाबगोन नोंहाय माबाखौ सोर माबाखौ गावसोरनो दानदों गावसोरनो जाग्रोगासिनो दं संख्रि बानलु लाबाय बानलु बोदोनसो औ
गोथाव गोथाव जा बेसे बुरजा जानो हायो दे नों जायासै खामलाखौ बिलाइ जाबाय जाजा मा गैलाहाय आंलाय आयं थबा खेबजोब्बाय जाथार दिनै खान्थाल जानायनि दिनखासो होनदां ना नै ब्रेड मिथाइ जानो थांसै जोंहा माला नामा जानो एखे गोथावा ए दाउआ बाय थायो ओमफ्राय दैबाना बावहरबा माबाबा थोनथोना बोरै थायो बेलाय बे मा हावासो जाजोब्बायमोन दानो फैलाय बेलाय बे जाया बै मानो दाना गारजोबखो दाना गारबाय आं बेयाव दंबावो न' सिङाव दानजाला आरोबाव नैबे दानजागोनदां बेथोरगोनदां मोनसे लांनो मोननै थिखोनोसो गावसोरनो आंथ' जेबो नङा मारै थिखोलाङो जाबायदां नोंस्रा जाया मोननै लाना थांदों ए बुरिया बासरना बेयो दुदालि अमा माबसे दंना अबा ए आंनि निजाखौनो बायनो हाला निजा लानो हायोबालाय मोजां जि आराम बजा खाबाय गरमालाय हादो जा थांसै मानो बिदि गाबाय थाखो दगेसालाय दगेसा मा मिरनाखौसो जि मोजां ग्रिन नुखाबाय नै जायगाखौ मालाबा जाफैबावनांगौ र' नै अखा थाइफ्रिबाय दानाबा हाथा दङ थादो नै आलासि दं आंहा माबे बैयाव मोनोमोन औ जोंहा थांसै दा खान्थाल जानानै गारि नेदों नै गारियानो दा फैयाखै जोंनियाथ' गारि नेदों जों बिनानि लावरिपारा बेयो लावरिपारा गामि हा आङो मिनि बास गाखोबाय जोङो नै सानैया खर'आव सासे आंहा लास्टआव खान्थाल जानानै फैनानै नै गाखोबाय जोङो Salah lagi, doi slow kan lagi.